गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गोदानै भाइस चेन्सेलर बिबानखौ आजावनाय डक्टर बाबुलाल आहूजाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सफैनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि मोनफ्रोमबो जेंनानि सायाव नायबिजिरगोन आरो गासैबो जेंनाखौ सुस्रांनो नाजागोन। लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव भाइस चेन्सेलरनि बिबानखौ गाहामै मावफुंलांगोन आरो फरायसा फरायसुलिफोरजों जेब्लायबो गोरोबनानै फरायसाफोरनि जौगानायनि थाखाय खामानि मावलांगोन होननानै भाइस चेन्सेलर डक्टर बाबुलाल आहूजाया बुंथिदों। बिटिआर सरकारा गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों फरायसाफोरनो रांनि चेक राननानै होनायखौ नुनो मोनगासिनो। फरायसाफोरनि सोलोंथाइ लानायाव हेफाजाब होनो थाखाय बिटिआर सरकारा गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों 5,000 रांनि चेकखौ राननानै होनायखौ नुनो मोनगासिनो। थिग बेबादिनो सालाकाथि ब्लक इउपिपिएलआ बांगालदबायाव थानाय हालुवादल बिसिडिसि नब्लाङाव मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों गासै सा 200 फरायसाफोरनो 5,000 रांनि अनसुंथाइ चेकखौ राननानै होदों। बे चेक राननाय हाबाफारियावनो एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा बाहागो लानानै फरायसाफोरनो राङारि अनसुंथाइनि चेकखौ राननानै होदों। लक सभा बिसायख'थिया खाथियाव सफैनायखौ नोजोर होनानै मिरु सरकारा पेट्रल आरो डिजेलनि बेसेनखौ खमायनानै होदों। हादरनि गेजेरावनो पेट्रल आरो डिजेलनि बेसेनखौ मोनफ्रोम लिटाराव 2 रां खमायदों। मिरु सरकारा लक सभा बिसायख'थिनि खाथि नोजोरावनो बे गोनां थांखिखौ लादों। मख'नो गोनांदि मुलुगनां बाजाराव गोथां थावनि बेसेना खमायनायनि उनावबो मिरु सरकारा थावनि बेसेनखौ खमायाखै होननानै अजद खालामदों। बेरेखा दोलोआ मुलुगनां आइजो सानाव संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेनखौ 100 रां खमायनायनि थांखि लादोंमोन। मिरु सरकारा बेबादिनो हादरनि गेजेराव पेट्रल आरो डिजेलनि बेसेनखौ मोनफ्रोम लिटाराव 2 रां खम खालामनो फोसावदों। मिरु सरकारा बिटिआर सरकारनिफ्राय फैनाय फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्ड साख्रिनि थाखाय माबोरै अफलाइन एप्लाइ खालामनांगौ बेनि सोमोन्दै नोंथांमोननो थुलमुलै फोरमायहरनि। गिबियाव नोंथांमोना फर्मआव गावनि पासपर्ट साइज फट'खौ सिथाबना होफानांगोन। बेजों लोगोसे आरोबाव गुबुन गांनै फट'खौबो नोंथांमोना फर्म जमा होनाय समाव लानानै थांफानांगोन। जुदि नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानायब्ला फरेस्ट गार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। जायफोर ग्रेजुवेसन जानाय बैसोर फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्ड मोन्नैबो पस्टआव एप्लाइ खालामनोबा नोंथांमोना गांनै फर्म लानानै आबुं खालामनांगोन। बेनि थाखाय नोंथांमोननो मा डकुमेन्टस एबा फोरमान बिलाइ नांगोन बैफोर जादों फारियै एज सार्टिफिकेट, कास्ट सार्टिफिकेट, बिटिसि एरिया रेसिडेन्ट सार्टिफिकेट। जायफोर देहायारि लोरबां बिथांमोना बेनि सार्टिफिकेट होनांगोन। इडुकेसनेल क्वालिफिकेसननि गासै डकुमेन्टसफोरखौ होनांगोन। ट्रेजारि चालान आरो आइपिअ होनांगोन। पासपर्ट साइज गांनै फट' होनांगोन। 5 रुपिस पस्टेल स्टाम्प बैफोर गोनां डकुमेन्टसफोरनि गोनांथि जागोन। बेनि फर्मखौ नोंथांमोना सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड बिटिसि क'क्राझार अफिसियेल वेबसाइटआव थांनानै फर्मखौ डाउनलड खालामना लानो हागोन। थांनाय 13 मार्च खालाराव जनायाव टिएमपिकेजों लोगोसे मिसिं हारिनि माहारियारि आफादफोरनि जथुम्मा जानायाव दुथां सुबुंफोरा गाग्लोबदोंमोन। बेखौ लानानै दुथांफोरखौ हमनांगौनि दाबिजों टिएमपिकेआ बाइक रेलि खालामदों। आसाम पुलिसआ जुदि दुथांफोरखौ हमनो हायाब्ला टिएमपिकेआ गावसोरनो हमनायनि राहा लागोन होननानै गोख्रों रावजों बुंदों। थांनाय 13 मार्च खालारखालि जनायाव टिएमपिके, एमएमके, टिएमएमके जनाय जिल्ला आफादनि जथायै खुंफुंनाय जथुम्मायाव सोलिबाय थानाय समावनो 150 सासो दुथां सुबुंफोरा गाग्लोबहैदोंमोन। बे जाथायावनो ख्रिस्टि भबननि खिरखि, ग्लास, दरजा बायदिफोरखौ सिफायनानै खहा खालामनायजों लोगोसे आफादनि माखासे दैदेनगिरिफोरा गोब्राब जोखोम जादोंमोन। बै सानखालिनो दुथां सुबुंफोरनि हेंथायै जनाय पुलिस थानायाव एफआइआर हैदोंमोन। नाथाय एफआइआर होनायनि उनावबो दिनैसिम जनाय पुलिस बिफाना दुथांफोरखौ हमाखै। बेखौ लानानै दुखु मोननाय फोरमायदों मिसिं फरायसा आफादा। धेमाजि इन्जिनियारिं कलेजनि प्रिन्सिपालनि हेंथायै सोमावसारदों फरायसाफोरा। इन्जिनियारिं कलेजनि सासे लेङाइ गोरायुं जनालि दैमारिखौ देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जाथायखौ लानानै बे गोख्रों सोमावसारनाया जादों। धेमाजि इन्जिनियारिं कलेजनि प्रिन्सिपाल दिलीप कुमार बराखौ बोखारनो दाबि खालामनानै फरायसालिमानि मावख'आव धरना होदों। बेजों लोगोसे धेमाजि जिल्ला एबसु, गगामुख दख'रा एबसु, धेमाजि दख'रा एबसु, धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफाद, बरदलनि बर' थुनलाइ आफाद इउबिपिअ लोगोसे धेमाजि दख'रा आइजो अनसाय आफादफोरा धरना होनाय हाबाफारियाव बाहागो लादों।
मख'नो गोनांदि फरायसाफोरनि फारिलाइ बानायनानै आनजादनि इन्टारनेल नाम्बारखौ खम खालामनाय जादों होननानै अजद होदों। प्रिन्सिपालआ थांनाय 4 बोसोराव धेमाजि इन्जिनियारिं कलेजाव फरायसा खौसेथिनि जथुम दानायनिबो गनायथि होआखै। फारसेथिं बे कलेजनिनो लेङाइ बिबुंगिरि जनालि दैमारिया प्रिन्सिपालनि मेन्टेलि टर्चार खालामनायनि थाखाय गावखौ जिउ फोजोबना लानो जुजिदोंमोन। बे समावनो फरायसाफोरा नुनानै रैखा खालामो होननानै फोरमायो। बैफोर जाथायखौ लानानैनो प्रिन्सिपालनि हेंथायै गोख्रों धरना होनाय जादों। बिकेडब्लिउएससि खुंथाय आरो आसाम आबाद मुलुगसोलोंसालिनि बानजायनायाव हर्टिकुलार एबा बारि बागान आरो गोनोखोआरि आदबजों मैखुन आबाद मावनायनि सायाव आबादारिफोरनो फोरोंथाय होदों। गलाघाट जिल्लानि उरियामघाट जरपुकुरि गामिनि नवीन युब संघआव बिकेडब्लिउएससिनि आबाद बिफाननि इएम प्रदीप स्वर्गियारी बिथाङा बेखेवना होनाय हाबाफारियाव नुजाफैदों आसाम आबाद मुलुगसोलोंसालिनि हर्टिकालचार बिफाननि बिगियानारि डक्टर समित्रि गस्वामी आरो पेथलजि बिफाननि बिगियानारि डक्टर अपूर्व दास बिथांमोना नुजाथिनानै सा 80 निबो बांसिन आबादारिफोरनो फोरोंथाय होनाय जायो। दिनै एबा 16 मार्चआव लक सभा बिसायख'थिनि अक्ट'खौ फोसावगोन। गोदान दिल्लीनि बिगियान भवनाव मोनसे प्रेस कनफारेन्स लानायनि गेजेरजों बिसायख'थि आय'गआ बेलासिनि 3 रिंगायाव लक सभा बिसायख'थिनि अक्ट'खौ फोसावनानै होगोन। बड'लेण्ड रादाब निउज पर्टेलखौ बनसुआ एफआइआर होदों। बनसुखौ बिपिएफनि विंस एबा गांखं होननानै खौरां फोसावनायनि थाखाय बनसुआ बड'लेण्ड रादाब निउज पर्टेलनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव मानहानिनि केस होयो। बेखौ लानानै बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनआ खौरांगिरि मेल लानानै बुंदों, बड'लेण्ड रादाबखौ एफआइआर होनायखौ बोखांनानै लानांगौ। जुदि बनसुनिफ्राय बुंनाय बाथ्राफोरखौ बोखांना लायाब्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि सिङाव मोन 15 था खौरां बिजोंफोरा बनसुनि खौरां फोसावनायनिफ्राय जानगाराव थागोन होननानै बुंदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।